लोगोफोर सासे बर' हिन्जाव थैलायबायलै गुबुन हारिनि आखायाव मा खालामबावनो लोगोफोर बेबायदि जाथाया बोसोरसेयाव खनसेबाबो जाबायानो थायो मा जाबावगोन। खुलुमबाय लोगोफोर हर गेजेरनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै जों बर' हिन्जावखौ हारसा हौवाया बुथारनायनि बागै माखासे खोथा सावरायगोन। जायबा बर' हिन्जावा बुथारजादोंमोन बे हिन्जावनि मुङानो जाहैबाय पकिला बर' दास। बे बुथारग्रा हौवानि मुङानो जाहैबाय राकेश दास। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे पकिला दास आरो राकेश दास मोनहा टंलानि होननानै फोसावनाय जादों। पकिला बर'आ गुबुन हारिनि सासे सेंग्राजों हाबा जादोंमोन, नाथाय हाबा जाखांनायनि उनाव दिनै 5 बोसोरनि उनाव बे पकिला बर'आ गावनि असे फिसाय राकेश दासनि आखायावनो थैनांगौ जाबाय। बे जाथाया मे दाननि 3 खालार खालि जादोंमोन। बुथारनायखौ रावबो मिथियाखै, रावबो मिथिमोनै बायदि बुथारनानै दोनदों। पकिला बर'आ गावनि असे फिसाय राकेश दासनि आखायाव थैनांबाय। बे पकिला बर'आ टंलानिमोन, हाबा जानाया 5 बोसोर जाबायमोन। दा बेखौ लानानैनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बिथां सपन कुमार ब्रह्मआ माखासे बिबुंथि होदों एबा दुखु मोननाय फोरमायदों। बेबायदि जाथाया जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां जानानै थांबाय। जोबनो गैयै जाथाय, बोसोरफ्रोमबो खनसे जाथाय बेबायदि जाबाय थायो। बे जाथायखौ दुखु नांनानै बिथां सपन कुमारा लिरदों गावनि फेसबुकआव। बर' सिख्लाया गुबुन हारिजों जुलि जानानै गावनि फिसायजोंनो बुथार जालायबाय। बेफोरबायदि जाथाया गोदान नङा, बोसोराव जाफ्लेबाय थानाय जाथाय। बेफोरखौ बुंब्ला दाय जायो, सोरबाबा मोदोमाव नाङो, बेबायदि होननानै लिरदों बिथां सपन कुमार ब्रह्मआ। लोगोसे बे जाथायखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। आंबो दुखु मोनदों आरो लोगोसे नोंथांमोना खोनानानै दुखु मोनबाय जानांगौ। जोबोद दुखुनांथाव जाथाय जाबाय थायो जोंनि बे बर'फोरनि गेजेराव। दा बे पकिला बर'आ गावनि असे फिसाजोंनो बुथार जाबाय। आसरित, बेबायदि बाथ्राखौ खोनानानै जोंनि बर' सिख्लाफोरा एसे बुजिना लानाया मोजां। आंबो बेखौनो सानो। नोंसोरो गुबुन हारिजों हाबा जास्लायस्लाय बर' हौवाजों हाबा जा, जेब्लाबो आलो गोजोनै थानो मोनगोन। बेखौनो आङो बारे रिकुवेस्ट खालामगासिनो दं आरो खालामबायबो थागोन। आं माब्लाबो गुबुन हारिजों हाबा जानायखौ सापर्ट खालामा। दा जियानो जादोला गावबा गाव गोसो, मानियाब्ला गाव गावनो पस्तायगोन। नोंथांमोना बे जाथायनि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।